खुलुमबाय दिनै 23 मे 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय आरो नोंथांमोना सानदों जानांगौ जे भिडिअखौ मानो रेगुलारलि लाबोआखै होननानै। बेनि जाहोनानो जाबाय समायाव कारेन्टनि प्रब्लेम आरो समायाव नेटनि प्रब्लेम जानायनि थाखाय आं भिडिअखौ रेगुलारलि लाबोनो हायाखैमोन। बिनिनो गासै नायगिरि नोंथांमोनहा आंखौ निमाहा होगोन होननानै नोंथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनै राशिफोरखौ खोनासंदोनि। गिबियावनो दङ मेष राशि। रांखान्थियारि नोजोरा जोबोद मोजां। आयनि गोदान फुंखाफोर ओंखारगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। बृष राशि। आयनि गोबां फुंखा थागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मिथुन राशि। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव बादायलायनायजों मोगा-मोगि जानांगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कर्कट राशि। गावनि फरायनायाव गोसो हो, समखौ ओरैनो गारनो नाङा। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। सिंह राशि। गोसो होनाया साबसिन जागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कन्या राशि। बिफानि फालांगियाव मदद होगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। तुला राशि। नखरनि थाखाय समनि आंखाल जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। वृश्चिक राशि। साख्रियाव मोजां खामानि मावनायनि थाखाय सुबुङा बाख्नायजाथाव जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि। रांखान्थियारि दावगानायनि लामा मोनगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मकर राशि। नों मोनसे मोजां साख्रि मोनगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि। नोंथाङा सोरबा सासे लोगोखौ लोगो हमनो थांनो हागोन, जाय मुलाम्फा जागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मीन राशि। लेनदेनाव सांग्रां जा। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनै राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।